आरोआ जुदि माबा खारनाव नि नमिनेसन पेपारखौ केन्सेल खालामाबा जों हाइकर्टसिमबो थांगोन। दा जोंहा खुनु गिनाय गैया, जोंहा खुनु फावसायनाय गैया। मिडिया पार्सनखौ बरायबाय। दा जों दिनै बड'लेण्ड जन सुरक्षा मन्च आरो अल बड'लेण्ड सिनियर सिटिजेन फराम दा बिथांमोन जोंखौ लोगो लानाय आरो रायजो राजाफोरखौ लोगो लानानै जोङो दिनै मोनसे कमप्लेन भुटाननि नुजानानै फैदों। बे नं 1 क'क्राझार ST पार्लामेन्टारि कन्स्टिटुयेन्सिनि आर'आव जों दिनै कमप्लेन होदों। कमप्लेना जाहैबाय मैया 16 तारिखखालि सासे ट्राइबेल नङै नन ट्राइबेल मानसिया सासे राजबंसि मानसिया ST सार्टिफिकेट लानानै गावनि केन्डिडेटनि नमिनेसन पेपारखौ होदों। दा बेनो जाहैबाय पृथ्वीराज नारायण देव। पृथ्वीराज नारायण देवआ बर' कसारि नङा, बे मेस नङा। दा बिनि गासिबो रेकर्डआव जोङो लाजोब्बाय। बिनि स्कुल रेकर्ड जायनाखि दं डन बस्क' फरायनाय, बे डन बस्क' स्कुल फरायनायाव बिनि टाइटेला मेस नङा, बिनि बिफायाबो मेस नङा। बे स्कुलनि रेकर्ड बादिबा बिनि बिफाया प्रदीप नारायण देव, ओमफ्राय बिमाया सम्पकलता राय। दा बियो खुनु बर'जों सोमोन्दो गैया। आरो लोगोसे माबानि बिफानि जायनाखि प्रदीप नारायण देवनि जायनाखि सार्भिस रेकर्ड, बे सार्भिस रेकर्डखौ जोङो माबानिफ्राय अफिसनिफ्राय पाब्लिक हेल्थ सेक्रेटारि बे अफिसनिफ्राय जोङो बख'ना लाना फैदों। दा बेयावबो बिनि बिफाखौ प्रदीप नारायण देव लिरनाय दङ आरो प्रदीप नारायण देवनि बिफानि नामा माने मनरन्जन नारायण देव। दा गथे पृथ्वीराज नारायण देवनि बिफाबो नारायण देव, खुनु जेराव लिरनाय गैया। बिनि स्कुल जायनाखि एडमिट कार्ड बेयावबो गैया। ओमफ्राय बिफानि जायनाखि सार्भिस रेकर्ड बेयावबो गैया। ओमफ्राय लोगोसे जायनाखि बिनि हानि लेगिस्लेटा हानि रेकर्ड जायनाखि जमाबन्दी, बे जमाबन्दी दाग नम्बर 526, ओमफ्राय बिनि साप्ता नम्बर 526 दाग नम्बर 889। दा बेयाव पृथ्वीराज नारायणनि बिफाखौ प्रदीप नारायण देव लिरदों, ओमफ्राय प्रदीप नारायण देवनि बिफाखौ मनरन्जन देव लिरदों। दा गथे बिनि जायनाखि जमाबन्दियावबो बेहा खुनु रेकर्ड गैया मेसनि। बेखायनो बे मेसजों खुनु सोमोन्दो गैया। आरो बिनि जायनाखि बिबै बिबौनि फरिचयआवबो मेस गैया। दा बियो थगायनानै बे इलिगेल भाबै जे उइदिन माने आल्टारनेटिभ मटिभ बियो सार्टिफिकेट ST होननानै बिनानै लादों चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय। दा बेहा बर'फोरनि सायाव गाज्रि उद्देश्य दङ। बे बर'फोरखौ सोबख'नो नासयनो, बर'फोरखौ नाख्रेबनो बे उद्देश्य दं। बेखायनो बियो माने गाव मेस नङाब्लाबो मेस टाइटेल लिरदों। मेस टाइटेल लिरब्लानो जे सासे मेस नङै मानसिया जे मेस जायो बे नङा। बे मेस टाइटेल नामाव लिरदों बियो। खिन्थु बिनि असे जायनाखि टाइटेल बे नारायण देव आरो बिनि असे जायनाखि परिचय डकुमेन्ट जायनाखि जों मोनबाय बे राजबंसि, बेयाव रोखा लिरदों। आरो बे बिफानि सार्भिस रेकर्डआवनो रोखा दङ बिफाखौ राजबंसि लिरखादों बिफाखौ। ओमफ्राय बिनि माबाखौ MOBC परिचया बिदिबो लिरखा दङ आरोखि। दा गथिखे बेहा मेस होननानै बुंनानै लानानै जे नं 5 क'क्राझार ST पार्लामेन्टारि कन्स्टिटुयेन्सियाव बे MP कन्टेस्ट खालामनो बेहा अधिकार गैया, राइट गैया। दा जों बेखौ दिनै आर'नो होनाय जाबाय आरो जोङो बेखौ अलरेडि चिरां डिस्ट्रिक्टआवबो जों कमप्लेन होनाय जाबाय। दा जोङो आर'आ जुदि माबा खारनाव जुदि बिनि सार्टिफिकेटखौ आरो बिनि नमिनेसन पेपारखौ केन्सेल खालामाबा जों हाइकर्टसिमबो थांगोन, हाइकर्टआवबो जुजिगोन। जोङो रायजोफोरनो बुंनाय जायो, रायजोफोर जे बर'फोरखौ दिनै नाख्रेबनो थाखाय जाय फाराफारि ओंखारबोगासिनो दं, बर'खौ जेरैबाबो नाख्रेबनो बर'फोरनि सुथुरा जोंनि बेरा बारगासिनो दङ। दा बेरा बारनाय बे जोंनि सुथुरफोरखौ जों हमथानांगोन। जोङो जुजिनानैबाबो जों बिसोरखौ फेजेननांगोन, खौसेयैनो जों जुजिनानै फेजेननांगोन। दा जों बयबो रायजो राजाखौ जों खावलायो आरो लोगोसे जों खमसे खम जों दा जोंहा खुनु गिनाय गैया, जोंहा खुनु फावसायनाय गैया। जाथिनि खाथियाव जोङो गावखौनो बावसोमनांबाबो जों जिखि जाया जों मावलांगोन।
आरो जाथिनि अलखदसिमाव जाथिनि खैफोदसिमाव जों थाबथागोन आरो जों बर' बिमानि मोदैखौ जों हुगारगोन जों खुनु खोथा गैया सोरबा बे दुस्थ' मानसिया फैनानै बेयाव जोंखौ माने गाज्रि खोथा बुंनानै जोंनि गेजेराव बर' नाम लाफानानै जोंनि अधिकार सेना लाफैनाय खुनु जों टलारेट खालामनाय जानाय नङा रायजोफोर जों नांगौ जों हाइकर्टआव थानांगौ जों थांजोबगोन गासिबो जों मिथिखाबाय गासिबो बिनि पलिसिखौ दा बेखायनो दा जों रिकुवेस्ट खालामनो लुगैदों बे फैगौ जायनाखि माने सिकिउरिटि जागोन सिकिउरिटि जानायाव जाहाथे जोंनि आफादफ्रा गासिबो दल संगठन जेनेबा बिपिएफनिखौ होन इउपिपिएलखौनो होन आरो सोरबा कंग्रेसनि ट्राइबेल जेनुइन ट्राइबेल दा बिथांमोनखौनो होन बिथांमोना गासिबो बेखौ अपज खालामनांगोन बे माने बिनि नमिनेसन पेपारखौ केन्सेल खालामनांगौ होननानै बिथांमोना प्रटेस्ट खालामनांगोन जों बेखौ खावलायो आरो जोंबो बिथांमोननो जों गासिबो डकुमेन्टसखौ जों हरजोबगोन जेरावबो रानना होजोबगोन दा जोंना आसा बेनो जे बर'फ्रा बयबो सिरि मोनगोन जिखि पार्टियाव थाया मानो जिखि हान्जायाव थाया मानो जोंनि हान्जाया देरसिन नङा जोंनि राजखान्थि हान्जाया जोंनि थाखाय देरसिन नङा जाथिया देरसिन आरो जाथिखौ बासायनो थाखाय जों बयबो जाथिनि इस्युआव नांथाबनांगोन जाथिनि समस्यायाव नांनांगोन आं बयखौबो नैबे जायनाखि इलेक्सन फैगौ माबायाव जाय केन्डिडेट जादों ट्राइबेलनि मानसि बेखौ जाहाथे होबथायो आं बेखौ खावलायो आरो रायजोफोरखौ आं बयबो खावलायो रायजोफोर बयबो जोङो गोरायै थांनानै थानांगोन रायजोफोर गुग्लुबनानै थांनानै थानो नाङा सोरबा राजनिथि हान्जाखौ गिनानै राजनिथि हान्जानि माबा मोनसे बुंनायाव जोङो नंगौ साननानै जों सैथोखौ जों गोमानानै जों लानांगोन सैथोखौ जों बावनाङा जों बिसोरखौ जों गिनानै जोङो माने नंखाय खोथा बुंनाय नङै माने आश्रय लानाय जों खुनु दिन जानो नाङा रायजोफोर इलेक्सना फैगोन थांगोन जाथिया थांना थानांगोन जाथिखौ फोथांनो थाखाय जों बयबो गाबथारनांगोन दिनै जोंखौ जोंनि नेताफ्रा जोंनि राजनिथि हान्जाफ्रा माने स्किमनि खोथा बुंनानै सिगिदों स्किम जोंनि पार्टियाव हाबाब्ला स्किम मोना बायदिसिना मोना होनना बुंनाय जों नुगासिनो दङ खिन्थु स्किम मोननाय मोनैया बे सोरनिबा राजनिथि हान्जा नङा रायजोफोर बे सरकारनिसो जोंनि थाखा जोंनि फैसाखौसो सरकारा दिनै जोंनो रानना हरदों जोंनि बानलु बायनाय संख्रि बायनाय थाव हालदै मस्ला बायनाय बायदिसिना साबोन बायनाय बेफोरनि जायनाखि टेक्स बे टेक्सनि फैसाखौसो दिनै माने आइबिएसनि स्किम बा अरुणाचल स्किम बायदिसिना स्किम खालामहरदों दा बे स्किमखौ लानानै जोंनि राजनिथि हान्जा जोंनि आइ आफाखौ मिसलेट खालामनो थगायनो गोहो गैया बेखायनो जोङो बुंदों रायजोफोर दा दिनै बर'आ अलखद गोलैबाय जों दिनै अलखदाव गोलैनाय समाव जों बयबो दिनै जाथिनि माने अलखदखौ गाबथानो थाखाय खौसे जानांगौ दिनै जोंनि बिटिसि मोनखानाय गोहो 6 सेडुल गोहो बे जोबनो थांगासिनो दङ बे गैला दा गथे बेखौ गाबथानोब्ला जों दिनै बे स्किम मोननाय मोनैखौ लानानै जोङो रायजो राजाफ्रा जों गोदावफोर जानो नाङा रायजोफोर बे स्किमखौ लानानै जों गिदिंनाङा जों फिदिंजानो नाङा रायजो राजाफ्रा जों गोरिब गुन्द्राफ्रा जों आदर्श गैजानो नाङा जों आदर्श दङ जों बे स्किमनि थाखाय जों रायजोखौ जाथिखौ फाननो हाया बेखायनो जोङो बयबो एकगत थाबाय फैगौ इलेक्सनाव बयबो जाहाथे बाहागो लायो आं बेखौ बयबो खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों